खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं नीट आनजाद एबा नेशनेल इलिजिबिलिटि काम एन्ट्रेन्स टेस्टआव उथ्रिसार जानो हायैनि थाखाय सासे फरायसाया गावनि जिउखौनो फोजोबना लादों आरो गावनि फिसाज्ला जिउ खोमाना लानायनि गोथौ दुखुजों बिफायाबो सानसेनि उनावनो गावनि जिउखौ फोजोबना लादों। बे गोमोथाव आरो दुखुनांथाव जाथाया थांनाय 13 आगस्ट रबिबारखालि चेन्नाइ सहराव जादों। जिउ गोमाजानाय फरायसानि मुङा जगदीश्वर आरो बिफानि मुङा सेल्वा शेखार जगदीश्वरा नीट आनजादखौ खननै होसेयावबो उथ्रिसारनो हायैनि थाखाय गावनि जिउखौ फोजोबना लादों होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं जुब जुब अखा हानानै गेदेर दैबाना जानायनि जाहोनाव मैया समबारखालि उत्तराखन्डनि राजथावनि देहरादुनाव गंसे कलेजआ बायनानै दैजों बोहैखारलांदों। बे दैबानाजों बोहैखारलांजानाय कलेजनि मुङा दुन डिफेन्स कलेज आरो बे कलेजखौ देहरादुननि मानदेबथायाव गायसननाय जादोंमोन। बे गिदिर दैबानायाव दासिम 60 सा सुबुंफोरा जिउ गोमाबाय आरो 17 सा सुबुंफोरा गोमानानै दं। इन्डियान मेट्र'लजिकेल डिपार्टमेन्टआ देहरादुन ओनसोलाव रेड एलार्ट फोसावबाय होनना मिथिनो मोन्दों। थामथि रादाबाव दं चिरांनि पुलिसजों गावथारजानाय फला नबेस्वर बसुमतारीखौ फेक इनकाउन्टारसो खालायदों होनना चिरां जिल्ला एबसुआ खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायदों। मख'नो गोनांदि गावथारजानाय नबेस्वर बसुमतारी न'खरनो थार बिजिरनाय होनांगौ सरकारा होना दाबि दैखांदों दिलीप बसुमतारीया। चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय हरनि समाव नबेस्वर बसुमतारीखौ फेक इनकाउन्टारसो खालायदों होनना बुंथियो। मख'नो गोनांदि थांनाय 2 आगस्टआवनो नबेस्वर बसुमतारीजों लोगोसे सानै सुबुंखौ मानास हाग्रायाव गान्दा गावथारदों होनना मिथिना चिरां हाग्रा बिफाना हमा लाबोदोंमोन। नाथाय लाबोनानै सोंनाय फिननाय खालायखांना थांनाय हरनि समाव साथामखौबो मालि बिथानि थाख्लाय दैयाव लांना नंखाय साजायनाया गावथारो। बेबादि नंखाय गावथारनायखौ जों दुलाराय फरायसा आफादा माब्लाबाबो गनायना लानो हाया। मानोना सासे दायनिगिरिखौ पुलिसआ आखायाव हेन्डकाफ लागायना लांखायो आरो गोख्रों दिखा होखायो। बेयाव बोरै खारग'नो आरो बोरै आक्रमन खालायनो हायो बेयो जाथाव नङा। बिनिखायनो गोजौ थाखोनि बिजिरनाय नांगौ आरो इयुनाव बार बार बेबादि नंखाय साजायना दायनिगिरिखौ गावथारनायखौ फोजोबनांगौ होनना गोख्रों दाबि दैखांदों चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा। ब्रैथि रादाबाव दं मैया हिमाचल प्रदेशआव जोमै बेरफ्रुनायनि जाउनाव गोबां अखा हानानै दैबाना जानायनि जाउनाव गंसे शिब मन्दिर बायनानै 9 जन सुबुंफोरा जिउ गोमादों आरो 12 जन सुबुंफोरा गोमादों होनना खौरां मोन्दों। बे शिब मन्दिरा सामारबंनि हाजोआव गायसनजानायमोन आरो हा गिसिखानायनि जाउनाव बे मन्दिरा बायनानै गोग्लैदों होनना मिथिनो मोननाय जादों। दासान्दि पुलिस आरो SDRF हानजाफोरा गोमाना थानाय सुबुंफोरखौ नागिरगासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों। बाथि रादाबाव दं मैया समबारखालि फुङाव गुवाहाटीनि आदाबारि ओनसोलाव सासे लाइमोननि जिउ गैयै देहा बोखांनो मोन्दों। बे लाइमोननि जिउ गैयै देहाखौ दाखोर दाला गारग्रा जायगानिफ्राय बोखांनो मोन्दों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे लाइमोननि मुङा सिदार दास आरो बियो गुवाहाटीनि शंकर नगरनि थागिरिमोन। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।